Dede. Hi. Hello, Hunde. Hello, Lai. Everyone. Welcome. Welcome. Back. to my channel. Ya, रोंबाय मामायाबो रोंबाय नोंथांमोना दे नोंथांमोना भिडिअखौ टु नङा भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोननो सुंथाब नङालै नोंथांमोननो दे बुं दे मा नोंथांमोननो देखायनो लादों देखायनो लादों जोंहा मामानि मैगं गायनायखौ होनदे दाथ' नङा मैगं गायनायखौसो होनना बुङो दा सयथिनोबो गायसफोर ओरैबायदि खाफाल गोनां ना बेबायदि हिनजाव मोननाया सयथिनोबो बिराद बाख्नायो आङो हौवाफोरा साला उदां गथ' बाबै मोनजायो बेनिफ्राय हिनजावफोरा इमान खदाल जनानै माबा गायदों नुवाखै मैगं गायदों ओरैबायदि खाफाल गोनां हिनजाव बे सयथिनोबो खोना बिमा बिमा हामबायसै सना दार्लिं दाहाय मानसि नुयो खनसे खुदुंमोन दे खामानि मावनायनि सयथिनोबो मामाया खदालजों जावख्लाबनो नागिरदों नुवाखै बेनो गायसफोर आंनिया बारि बागाना लांदां अलसिया नालाय जेबो दंफां लाइफाङानो गैथारा ओमफ्राय हिनजावासो लासै खालामहोलांदों गयफोरखौबो आंना हिनजावानो गायजोबनाय गायसफोर एसे बाख्नायना होबायलां दे बिमा दे गोसो होना मा जाखो होद साला फारसेथिं बिलाइबो खागासिनो गायसफोर ओमफ्राय नै एकदम फिसाजोखौनो लाबाय थानांगौ आंहा नोंखौनो लाबाय थानांगौ नुवाखै बिलाइ रोगानांगौ आंहा मामाजों थादो दि थागोन गायसफोर होनलाय गायसफोर होनदे गायसफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ होनना बुं दे बाबा हकानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो होनना बुं दे मोनबाय गायसफोर हिनजावखौ मोजाङैनो मोनबाय आङो ओरैबायदि मावथि मोनबायना गायसफोर मा होननानै बुंनो दानि जुगाव बिदि हिनजाव मोननांगौबा खाफाल नांगौलै गायसफोर मिथिबायना दा बारा बखिबाय थानाया खदालजोंसो हरगारगोन नामा खुनु गद गैलायलाङा एदावाखै आं एदावनायालाय नोंथांमोननो फोरमायदों आरोना बाख्नायदों नोंथांमोननि सिगाङाव जानला मोनला हिनजाव लाखानालाय गायसफोर एसे सानै हयै माने नायनासो लाखानांगौ एकदम खामानि मावग्रा ना महर मोखांखौ नायनानै दाला गायसफोर बिदिनो एसे महर मोखांबो नांगौ नांनायालाय नोमबाजैखौथ' आरो सरि आंनि हिनजावखौथ' आरो लाजाखाया आइसुरियाबो हाखाया आरोखि नङा होमबा साफायानो महर मोखाङाबो दा बिदि सान्दुङाव खामानि मावबाय थाबा खिन्थु माहाय गोसोम जागोन बिमा नोङो बारा बिदि मावनांला हामा बारा गोसोम जाबा आरो आंथ' समायना नङाना आरो हामलांबा आरो आंहाल' मोदोम गिदिर हिनजावा आरो मोदोम फिसाबो जानाय नङाना बिनिखायनो बारा खामानि मावनांला नों बिमा माहाय माबा खामानि मावनायखौ एसे दोनथ'दो ओइ माथो नायबाय थागोन नोंलाय बिथिं नाय सिगांथिं नाय नुवाखै नोंमाया हनै खामानि मावगासिनो सोर बेलाय सोर मामा हैद मामा नङादां मामा नङालै इयो मामा नांगोन मामा नङादां मामा ना सोर बेलाय हा हैद मामा नङा र' माबा गोसोम जालांबाय नै ओइ र' मबाइला गोलैबाय नै मबाइला गोलैसिगोन मबाइला औ सोर बेलाय मामा औ रोंलै मामाया ओइ बिमा बिदिनो लागोन जे आंनि हौवाया अलसिया होनना बुंलाय खेबसे देलाय बुंलाय आंनि हौवाया बिराद अलसिया होनना बुंलाय बेबायदि हौवा दालाखा सिख्लाफोर होनना बुंलाय नोंखौ दिसटार्बलै र' नोमाखौ आं भिडिअ खालामदों एसे ससियेल मिडियाआव आपल'ड होनानै माबा खालामनो नागिरदों नोंबो दुस्थुलै मानसिया आयौ